जथुमाया सानथामनि हाबाफारि लानानै 5, 6, 7 जानुवारि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र पान्जाबारि गुवाहाटीयाव जागासिनो आरो दिनै जोबथा सान बे जोबथा साननि जानाय गेवलां मेलनि हाबाफारियाल' दंसै गेवलां मेला जागायजेनबाय बे गेवलां मेला जोबबानो जोंनि बे सानथामनि हाबाफारिया जोबनाय जासिगोन दा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोना जाय जोंनि वेल विशार सोरखार आरो गोबां सरकारनि डिपार्टमेन्ट बिथांमोना बे कनफारेन्सखौ जाफुंसार होनायाव जाबादि मदद होबाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजाय आफादा रिसिपसन कमिटिया बिथांमोननि खाथियाव जों जेब्लाबो ऋणी जाना थासिगोन जों ऋणी जानानै थागोन बिथांमोननि जुदि अनसुंथाइ नङामोनब्ला बिथांमोननि जुदि मरेल कारेज बिथांमोननि जाने मरेल माने जानाखि कपारेसन गासैबो बिथिङाव बिथांनि जानाखि बिथांमोननि रां रुपा देहा मोदोम गासिबो बिसोर गारि गुरा होनानै जाबादि मदद खालामदों डिपार्टमेन्ट सरकारनि गोबां बिबानगिरि बिथांमोना लोगोसे नैबे गुवाहाटीयाव थानाय गोबां इनस्टिटिउसन बिथांमोना जोंनो सहाय खालामबाय लोगोसे बे कलाक्षेत्रनि जानाय अथरिटि कलाक्षेत्र होनोब्ला जा मोनसे डिपार्टमेन्ट जा डिपार्टमेन्टेल जानाय अथरिटि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि सेक्रेटारिनिफ्राय जागायजेननानै गासैबो बिथांमोना जोंखौ मदद खालामदों थानाय बेनि जानाखि दै बेनि जानाखि कारेन्ट गासिबो बिथिङाव श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि शिल्पग्रामनि लोगोसे खाथि खाला गोबां जानाखि बिबाह भवन अभिनन्दन बिबाह भवन बेनिफ्राय गोबां गंब्रै बिबाह भवननि जानाखि बिगोमाफोरा जोंखौ सहाय खालामदों जायनि थाखाय जोंनि डेलिगेट्स अबजार्भार कालचारेल ट्रुप्स गोजान गोजाननिफ्राय फैनायफोरखौ बिथांमोना लाखिदों लोगोसे जों त्रिपुरानि आलासि त्रिपुरानि जानाय क्रिस्टि पार्टि बिथांमोनखौ लाखिदों बेजों लोगोसे त्रिपुरानिफ्राय जेसेबांखिनि आलासि फैदों बिथांमोननि जानाय थानाय जानाय लाखिनाय लोगोसे नेपालनिफ्राय बिदेश राष्ट्र नेपालनिफ्राय 7सा जानाखि दैदेनगिरि बिथांमोनखौबो लाखिदों बिथांमोननि जानाय लोंनायबो खाथि खालानि जों जि जायगायाव लाखिदों बिथांमोनखौ जथेस्थ सहाय खालामदों दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बानजाय आफादनि वर्किं प्रेसिडेन्ट जानानै बिथांमोनखौ बयखौबो आरो खेबसेबाव लोगोसे डेलिगेट्स अबजार्भार कालचारेल ट्रुप दैदेनगिरि बिथांमोनखौ जोंनि माबाफोर जुदि गोरोन्थि जालांबाय निमाहा बिनानै बिथांमोनखौ आरोबाव खेबसे जोंनि जानानै जों गोसो सिंनिफ्राय मोनसे मान बावदों सिबिदों बेखिनियानो दहाय नोंथाङा बुंदों बे समाव जिहेतु जोङो गोबां दिनै गोदानै जितु आउट अफ बिटिआरनि जोंनि दिनैनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार जोंनि बयजोंबो सिबिजाग्रा सासे पपुलार नर्थ इस्टनिल' नङा भारतनि सासे पपुलार चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैनाय खोथा होदोंमोन बिथाङा दहाय हरसिम जोंनिफ्राय माखासे गोबां गावनि स्पिचआ बोरै जानांगौ बेवहाय नोंथांमोना माबाफोर दाजाबनांगौ दं नामा जोंनिफ्राय बिहरदोंमोन बिथाङा जों हरजोबदों नाथाय हर गेजेराव बिथाङा माखासे गोबां मन्थ्रिखौ गोबां अफिसारफ्रा खोन्थाहरदों एरायनो हायै जाहोनाव बिथाङा दिनैनि बे गेवलां मेलाव सफैनो हायाखै बिथाङा दिल्लीथिं मोनसे गोनां हाबाफारियाव आवगायलांदों होनना मिथिनो मोन्दों दा बिनि थाखाय जोङो रायजोफोरखौ होनदोंमोन चिफ मिनिस्टार सारा चिफ गेस्ट हिसाबै गाहाय आलासि हिसाबै फैगोन नाथाय बिथाङा फैनो हायाखिसै बिथांनि जानानै जोंनि बानजाय आफादनि जानानै मिरु आफादनि जानानै जोङो रायजोफोरनि खाथियाव बेनि थाखाय फैयैनि थाखाय जोङो निमाहा बिबाय लोगोसे नोंथाङा जा सोंदों जे बर' कसारि गावहाय खुंथायनि मासिगिरि डक्टर गाम्बारि मुसाहारि बिथाङा फैयाखै होनना बुंदों केलेन्डाराव नुवाखै होनना बुंदों जोंहा काउन्सिलाव माखासे लिगेलि एसे असुबिदा जादों जेनि गेजेराव जों सावरायबाय थादों बिथांखौ बे खेबाव जोङो केलेन्डाराव लाबोनो हायाखै जोंनि हाबाफारियाव सोनो हायाखै जोंनि काउन्सिलनि सिङाव माखासे जेंना जानानै दङ बे जेंनाखौ माने फोजोबना लानो थाखाय जों दसे सम बिथांखौ जोङो दोनथ'दों बे नङा जे बिथाङा काउन्सिलजों गैया बे नङा जे बर' रायजोजों गैया बे नङा बिथाङा दङ नाथाय काउन्सिलनि सिङाव माखासे उसुबिदाजों जायनि थाखाय बिथांखौ नोंथांमोना केलेन्डाराव नुनो मोनाखै दा बे समाव नोंथांमोना बिनि फारसे माबाफोर बिथाङा जोंजोंनो दङ बिथाङाथ' काउन्सिलनि
सासे मेम्बारा बायदियानो दङ नाथाय केलेन्डाराव जोङो मानो होआखै बिथांखौ दिनै हाबाफारिफोराव मानो होआखै जोंहा मोनसे उसुबिदा दङ बेखौ दिनै बुंथ'वा गाबोन समफोर नोंथांमोननो फोरमायना होगोन साफानो खोन्थाना होगोन बेखिनियानोल' बिथाङा जोंजों दङ मैयाबो फैदों दाखालिबो फैदों दिनैबो फैदों बिथाङा दङ प्रग्रामाव नाथाय नैबे जोंनि जानाखि बे प्रग्रामाव नोंथांमोना नुवाखै नोंथांमोना सुद्ध लोगोसे जोंनि एनुवेल जानाखि केलेन्डार इंराजि जानाखि केलेन्डार बेवहाय बिथांनि माने नामखौ नुनो मोनाखै बेखिनियानो आरो खेबसेबाव आं बुंफिननो नागिरो खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंनि 9 एनुवेल कनफारेन्स बे 9 एनुवेल कनफारेन्सआव जोंनि खाथि खाला जानाखि रायजो लोगोसे नेपालनि रायजोनिफ्राय फैनाय बिथांमोना जोंजों सानथामनि हाबाफारियाव बाहागो लादों आरो बेखौ जाफुंसार होनायाव जाहोनाय जोंनि बानजाय आफादनि जेसेबां साब कमिटिनि दैदेनगिरि बानजाय आफादनि बिथांमोना दिनै राति मा होनो बाहागो लादों खस्थ' खालामदों गुवाहाटीयाव मोनसे असुबिदाया मा जोंहा साइकेलजों फैनो हाया थाबायना फैबा फुटपाथआव माने जथेस्थ' उसुबिदा आरो गोजान ओंखायनो मोनफ्रोमबो जायगानिफ्राय नारेंगारिनिफ्राय बबा मालिगावनिफ्राय गरसुकनिफ्राय बबा सनापुरनिफ्राय गोबां जायगानिफ्राय आसाम सरकारनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ सानफ्रोमबो जोंनो गारि होदों एयारपर्टनिफ्राय लायनाय रेलवे स्टेशननिफ्राय लायनाय बास स्टेशननिफ्राय लायनाय बबेनिफ्रायबा कालचारेल पिकआप खालामनाय जोंनि भलन्टियार्स फर्स बिथांमोनखौ मार्च पासनि लायनाय बेखौ ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ गासिबो गारि थांलाय फैलाय होदों आरो दिनै गेवलां मेलाव रायजो फैनो थाखाय जोंनो माने थोजासे गारि होदों खमसेब्लाबो 25 बुरजा दङ दा ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ जोंनो होदों ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि मानगोनां मन्त्रि परिमल शुक्लदेव बिथांनो साबायखर आसामनि गिबि मन्त्रि बिथांनिसिम साबायखर गोबां मन्त्रिया गोबां सहाय खालामदों बिथांमोननो साबायखर बावफिनबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गोजोन्थों गुथि खेब खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि नैबे सानथामनि जिथु हाबाफारि लानानै खुंनाय जोंनि बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालि जथुमाया अलरेडि दिनै फैयै जोबफैबाय दा जोबथा हाबाफारि बायदि दङ जोंहा नैबे अपेन मिटिं बे अपेन मिटिंनि उनावनो मोनायाव बिदि कालचारेल रंजानाय बाजानाय थागोन खिन्थु जों बुंनांगोन दिनै जोबथा सान दिनैनि उनाव गैलिया दा जायखिजाया बे समाव आङो बेखौसो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों जे जोङो जिल्ला गासैखौ लानानै बे जिथु जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बे गुथि खेब जिथु बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालि जथुमायाव जोङो बांसिनै नैबे मोनथाम बुस्थुखौ बिथा बानायनानै जों बा बिथा खालामनानै रायलायनाय जादों बेनो जाहैबाय एजुकेशननि लाइनाव ओजोंहाय हा हुनि जोंनि जिथु समस्या बेनि लाइनाव आरो मोनसेबाव माबाया बेयाव जायगा मोनदों बेनो जाहैबाय जोंनि जिथु दानि BKWSC गोदानै सोरजिजानाय काउन्सिल बिनि सायाव एसे एनै स्किल डेभेलपमेन्टनि सायावबो रायलायनाय जादों अब्लाबो आं बुंनांगोन जे मोनथाम जिथु गुबै जिथु नांथारगौसिन बर' हारिनि जिखिनि मोनसे माखासे थामोनथानि रैखाथिनि माखासे जे नांथारगौ जिराद बे मोनथामखौ बांसिन बिथा खालामनानै रायलायनाय जादों दा बेयावनो जेला जोङो BKWSCनि बाथ्राखौ रायलायो बेयाव जोंनि कार्बि आंलंनि जिथु इसुनि बाथ्रा कार्बि आंलंनि माखासे हा हुनि थासारिनि जिथु बाथ्रा बेफोरबो गासिबो रायखांजाजोबदों बेयाव आंजों दा कार्बि आंलंनि दैदेनगिरि बिथांमोनहा दङ आङो बेखौनो बयखौबो बिथांमोनखौ लाफानानै बेखौनो फोरमायनो नागिरदों जे कार्बि आंलंनि मोनसे लं पेन्डिं इस्यु जाय इस्युनि थाखाय जोंनि कार्बि आंलंनि माखासे आइ आफा आरो जोंनि बिदा फंबायफोरा जिउबो गारनांलायबाय गोबाङानो सहिदबो जाबाय दिनैहालागैसिम बियो मोननै जिथु मा होनो एकर्ड बे एकर्डआवबो जायगा मोनदों नाथायबा दिनैसिमबो जाफुङाखै दा बिनि सायाव बा बिनि बागै जोङो नैबे दिनैनि जिखिनि कनफारेन्स बा जिखिनि बे दानि मेल बे मेलाव गोबां रायलायनाय जादों जोंनि आफादगिरि बिथाङा गोबां माखासे बेबादिनो निउस खौराङाव बेबादिनो जोंनि नैबे कार्बि आंलंनि जिखिनि माखासे प्रब्लेमसफोर बेखौ लानानै गोबाङावनो बुंदों दा आरो जोङो आसा खालामदों नैबे साननैसोनि उनावनो
मिरु एबसु आरो जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद बे खैदिनाव जोङो साननैसोनि उनाव दिल्लीयाव निस्सय थांबावगोन जोङो एसे माने खबरा खबरि जालायलायगासिनो दङ बेयाव थांबा जोङो आरोबाव जोंनि कार्बि आंलंनि इस्युखौ लानानै गासैबो जोंनि हा हुनि जिथु समस्या जोंनि जिखिनि मा होनो बेबादिनो एजुकेसन साइडनि समस्या स्कुल माखासेयाव टिचार्सनि अभाबनि जिथु समस्या बेबायदिनो गोबां माखासे समस्याफोरखौ जोङो हजोंहाय थांनानैबो जोंनि सेन्ट्रेलनि माखासे मिनिस्टार्सफोरजों जों रायलायहैनो मोनसे खाबु लागासिनो दङ आरो नैबे साननैसोआव निस्सय जोङो बेखौ जाफुंगोन होनना सानदों बेनो जाहैबाय मिरु एबसु आरो जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादजों दा बे समाव आं बेखौबो खोन्थानो लुगैदों बे कार्बि आंलंनिफ्राय नैबे बिथांमोनहा जिहेथु आंबो कार्बि आंलंनि बिथांमोनहा माखासे मा होनो रेजलिउसन्स लाबोदों नाम्बार वानावनो नैबेनो थाखाबाय जाय बुस्थुखौ आं एसे आगोलावसो बुंदों मोनसे लं पेन्डिं इस्यु जाय इस्युनि थाखाय दहाय एसे आगोल बुंनाय बायदि जों गोबां सुबुङानो जोंनि बिर जोहोलावफोरा जिउबो गारबाय गोबाङानो जिनाहारिबो जाबाय दा बे मोनसे इस्यु थाबाय नाम्बार वानाव नाम्बार टुआव जाहैबाय बेनो जे जिहेतु कार्बि आंलंआ नैबे जोंनि जिथु BKWSनि आवथायाव गोलैया बिनि बेन्दोङाव गोलैया आरो एखे रोखोमैनो BTR बा BTCआवथ' गोलैखायानो दा बेनिखायनो जोङो मोनसे बुस्थुखौ लुगैबाय थादों जोङो रायजोफोरा जोंखौ जिहेतु बुंबाय थादों जे माबा मोनसे जोंनोबो अबेबा नङा अबेबा मोनसे खनानिफ्राय माबा मोनसे सुबिदा होनो हागोन नामा दा बेखौनो जों बुंदों जुदि सिस्टेमा थिनोब्ला इफ देयर इज फिजिबिलिटि जुदि सिस्टेमा थिनोब्ला जोंखौबो मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोमबो खेबावनो सासे नङा सासे नमिनेटेड बेबायदि मा होनो GM बा EM बायदि लालांनो हायो नामा जेरै जोङो दा मोननानै दङ जों बिराद गोजोननाय मोनदों जों दानि जिखिनि BKWC सामलायगिरि बिथांमोन बा जोंनि गासै आफादनि दैदेनगिरिफोरखौ जोङो थेंक्स होनांगोन जोंनि गेजेरनिफ्राय दाबो दङ सासे कार्बि आंलंनिफ्राय बेनो जाहैबाय अनिल बसुमतारी गेदेमाया दिनै एजुकेसननि EM जानानै दङ दा बेबादिनो जोङो उनहालागैबो उननि फर्जाफोरावबो सिस्टेमनि गेजेरजों जों माबा मोनसे बानायनानै लानो हायो नामा जे उनहालागैबो बेनि गले गले मोनफ्रोमबो खेबाव जे जोंनिफ्राय थानाय आरो बेखौ जों ओरैनो बुङाखै बे जिनिसा जायोब्ला जों जिहेतु बाहेरानि बर'फोर बायजोनि बर'फोरा खौसेथि थानांगौब्ला जोङो गासैबो इक'नमिकेलि कालसार गासैबो बे लाइनावबो थानांगोन नङाबा गाबोन समफोर बुंगोन कार्बि आंलंनि माखासे दैदेनगिरि बा कार्बि आंलंनि माखासे आइ आफाफोरा जोंखौ सोंगोन जे जोङो BKWSC दङ BTRआवबो जों जेबो मोना जोंनोबो माबा मोनसे मोनहोनाय राहा खालाम नङाबा जोंहालाय बे संगठनाव बा बे माखासे BKWSCखौ बाख्नायनायाव माबा बुंफानायाव मदद होनायाव जोंहालाय मा लाब दं जाहाथे बेखिनिया बुंलायलायनो हाया बुंनो मोना जों बेखौ लुगैगोन माबा मोनसे नङा माबा मोनसे वेजों जोंनो जेरै जों बे रेजलिउसनाव दङ बिथांमोना आंनो दिन्थिदों रेजलिउसनाव दङ बेनो जे जिहेतु गोजाननिफ्राय मालाबा फैनानै कार्बि आंलंआव MP MLA बर'फोरनिनो गिदिर दैदेनगिरि बिथांमोनहा रेस्ट लाफैयो दा बिनिखायनो जों लुगैदों कार्बि आंलंआव मोनसे आलासि जिरायग्रा मोनसे गेस्ट हाउस बेखौ गोबां खेब ओरैनो इनफर्मेलि रायलायनाय जाबाय थादों आरो बे बुस्थुखौबो जोङो दिनै फर्मेलि जोङो नैबे रेजलिउसननि गेजेरजों जोङो लानानै फैदों आरो बेनि गेजेराव मोनसे गिदिरथार समस्या दंबावो जोंहा जाय समस्याखौ जों बुंनांगोन बे गासिबो बर' हारिनिनो समस्या 50% ट्राइबेल कमिउनिटिस 50% ट्राइबेल बा बर'फोरानो दिनैहालागैसिम हा गैजानो रोङै खिन्थु जोंनि आसाम गभर्नमेन्टआ बुंबाय थादों जोंखौ भुमिपुत्र इन्डिजिनियास होनना बुंबाय थादों नाथायबा जोङो नुनो मोन्दों जेब्रावबो जोङो दाखालि थांनाय बावैसो जोङो मा होनो गथै आसामखौनो बेरायदों संकसनिफ्राय सदिया जों बेरायजोबदों जोङो कार्बि आंलंआवबो हाबदों गासै जोङो मा होनो धुबुरीनिफ्राय सुरु खालामनानै ओजोंहाय सदियानिफ्राय कार्बि आंलं नगाव मरिगाव गासिबो हाबजोबदों मोनफ्रोमबो जिल्लायावनो फ्राय ओजों गवालपाराखौबो लानानै मोनफ्रोमबो जिल्लायावनो गासैयावबो हानि प्रब्लेम दं जोंहा थिग बिदिनो कार्बि आंलंआवबो लांहिन बादि मोनसे जायगायाव लांहिन टाउननि खाथियाव नांजाबनानै थानाय बेसेबांबा गोबावनि मोनसे समस्या सेलाबर रिजार्भ बे सेलाबर रिजार्भनि प्रब्लेम दं जोंहा कार्बि आंलंआव आरो बेजोंनो लोगोसे आरोबाव मा होनो जुकुटा बरथल बे लाइनावबो दङ आरो मोनसे गिदिर मोनसे एरिया लांटिबुक एरिया डिमापुरनि खाथियाव बेयावबो जोंहा दङ नैबे साननैसोआव इभेक्सननि नटिस गोलैदों बे लांटिबुकनि माखासे दैदेनगिरिफ्रा लगालग खारलांनांबाय न'आ सिफायगोन मा दोनगोन मा थागोन बिदि दा जोङो मा होनो 2006नि जिथु फरेस्ट डुवेलार्स एक्टनि सिस्टेम बा नियम बादिब्ला जों बुंबोबाय थानाय बादिब्ला
जोंनि ट्राइबेल माहारिफोरखौ बेबादि एभेक्सन खालामनाय उच्छेद खालामनाया जानो नाङा एक्सुवेलि खिन्थु जाबाय थादों दा बेनिखायनो जों बेफोर खोथाखौ गासिबो खोब सिरियास लालायलायदों बे खोथाखौ जोङो नट अनलि इन आसाम गभर्नमेन्टआवल' नङा जोङो दिल्लीयावबो थांनानै रायलायहैनो नैबे साननैसोआव थाम थिम खालामगासिनो दङ आरो खुब सम्भब जोङो मोजां रिजाल्टखौ मोनगोन बेखौनो आसा खालामबाय थेंक इउ